खुलुमबाय बिटिएन चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। थांनाय 7 साननि सिगां सिक्किमाव लांखारनाय सा 42 सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोरजों बेंटल कलेजनि न'ब्लाङाव सावरायलायो आरो बिथांमोननि नखरनो बि टि सि सोरखारनिफ्राय खालिं हिसाबै 20,000 चेक रानो। लोगोसे बे हाबाफारियावनो बिथाङा फोरमायबावो दि अरुण'दय स्किमनि गेजेरजों बिथांमोननि नखरफोरावनो अनसुंथाइ राहाखौ होनाय जागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनानै गालाङो। चिरां जिल्लानि बासुगाव गब्रि सासेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंना लानाय उदखारिनि बेरेखा सान जोहोलाव सोमब्ला बसुमतारी 25थि थैनाय सान फालिनाय हाबाफारिया फुंबिलिनि जागायनाय लोगो लोगो साखा-फारा जाबाय। हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा आरो बि टि आर नि गाहाय मावफुं सोद्रोमाया बाहागो लायो। एबसुनिफ्राय लानानै गोबां दोलो आफादनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। मोनसे गोजोनथाव खौरां भारत हादरनिफ्रायनो लाभलिना बरग'हाय। बिथाङा टके अलिम्पिकआव कुइटार फाइनालखौ देरहानो हाबाय।